विशेष भावे उदालगुरि जिल्लायाव गेलेनायनि बिथिङाव दिनै जोंनि थाखाय बिराद मोनसे मोजां दिनै दिन मानो होनब्ला दिनै जों मोनसे इन्टारनेशनेल स्टेन्डार्डनि मोनसे स्टेडियाम दिनै जों मोननो हाबाय जोंहा अकल उदालगुरिल' नङा खोब सम्भब डिस्ट्रिक्ट हिसाबै बिटिसि हालामावनो बेनो प्रथम बेबायदि गिदिर स्टेडियाम निश्चय जागोन आरो बे स्टेडियामनि जुगिदि जोंहा गोबां गेलेग्राफ्रा गेलेनो हासिगोन बाहाय आरो जों आसा खालामगोन जिहेतु जोंनि उदालगुरि हालामावहाय विशेष भावे फुटबल गेलेग्रा गोबां प्लेयार्स गोदोनिफ्राय दोङो दाबो दं गोबां प्लेयार्स जोंनि उदालगुरिनिफ्राय नेशनेल लेभेलसिम गेलेहैनाय प्लेयार्स दं नैबे बेलायाव नैबे स्टेडियाम जानाय लोगो लोगो दानि जितु सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय साबसिन जाबाय आरो गोबां सेंग्रा सिख्लाफ्रा नैबेयाव गेलेनायनि खाबुखौ मोनसिगोन आरो मोनसे मोजां सुबिदा मोनबाय आसा खालामगोन बिसेस करि गेलेनायनि बिथिङाव जोङो उदालगुरि जिल्लाया आगान मोनसे आवगायसिगोन आरो बे स्टेडियामनि जुगिदि 1 तला सनाखौ सोर होगोन होनना बुंदोंमोन हाग्रामाखौ होगोन होनना बुंदोंमोन जोङो बिपिएफ राजनिति हान्जाया माब्लाबाबो 1 तला सना होगोन होननानै बुङाखै थांनाय बिटिआर सुक्ति खालामखांनायनि उनाव जेब्ला बिटिसि इलेक्शन जायो इलेक्शन जानाय सिगां इउपिपिएल राजनिति हान्जायासो बिथांमोनासो बुंदोंमोन न'खर न'खर साख्रि होगोन होनना बुंदोंमोन महिला आत्महाय गुटफोरनो बिथांमोना 75,000 करि होगोन होनना बुंदोंमोन नाथाय दिनैसिम बिसोरो मोनसेबो आत्महाय गुटनो 75,000 थाखा होनो हायाखै मोनसेबो न'खराव बिथांमोना साख्रि होनो हायाखै बिथांमोना जे नंखाय बुंदोंमोन भुटनि थाखाय जे बिसोर नंखाय मोनसे माबा लादोंमोन बे मोनसे प्रमान जाबाय आरो बेखायनो दिनै बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफ्रा बिथांमोननि सायाव फोथायनाय गैलिया बिथांमोना जे मिसलिया जिहेतु प्रमान जाखाबाय बेखायनो रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ फोथायलिया निश्चय जों बुंनो नांगोन जोंनि समावबो मबेबा भिसिडिसियाव एसे एनैया जायाखैयानो जादोंमोन आरो बेफोरखौ जों फोसाबनो थाखाय गोबां नाजाबोदोंमोन आरो साक्सेस जादों जोंनि माखासे चेयारमेनाबो गेजेराव एसे खेलिमेलि खालामदोंमोन नाथाय जोंनि गोख्रों जों जोथोन लानायखाय जोङो बेफोरखौ फोसाबजोबनो हादों आथिखालाव जोंखौ बै समाव गोबां इउपिपिएल बा फरायसा आफादनिफ्राय जोंखौ गोबां समालोचना खालामदोंमोन जोंखौ बेबायदि करापसन खालामदों होननानै नाथाय नैबे सारि बोसोराव जों दा नुनो मोनबाय गोबां इउपिपिएलनि जोंहा चेयारमेनफ्रा पिएमएवाइ न'फोरखौ लुवालासेनो दोनबाय थाखा फैसाखौ बखरजोब्बाय जोंथ' गामि ओनसोलाव थांब्ला खालि बेखौल'सो कमप्लेन खालामो जे जोंनि न'खौ लुना होआखिसै फैसाखौबो लांजोब्बाय बहनना जाजोब्बाय ओरैनानै दा बेनो प्रमान बिसोर जे करापसन खालामदों बिसोरनि भिसिडिसि चेयारमेनफ्रा मेम्बारफ्रा जे करापसन खालामदों प्रमद बर'आ जे बेफोरखौ कन्ट्रल खालामनो हायाखै बेफोर प्रमान आरो बेखौथ' गोरों मानसिफ्रा गासैबो बुजिखाजोब्बाय जे सारि बोसोर बिथांमोना मा खालामना थानाय हाग्रामा महिलारनि दिनाव जुदि स्पेन्ड खालामनो हायाखैब्ला बै समावनो बिसोरो मानो बेखौ बुङाखिसै बिथांमोना दिनै सारि बोसोरनि उनाव मानो बुंदों बेथ' नंखाय बाथ्रा गोरों मानसिफ्राथ' बुजिखाजोब्बाय सारि बोसोरथ' बिदि थानो हाया दा गावसोरा खरस खालामनो हायाखै बेखायनो गावसोरा लाजिनाय मोनदों बेखायनो बेबायदि बाथ्राफोरखौ गुबुनखौ बिसोरो बदनाम होनो बिथांमोना नाजागासिनो दङ बे हाग्रामा महिलारनि दिननि नंथारा दिनै हाग्रामा महिलारिया सरकाराव गैया सारि बोसोर जाबाय दा बिथांमोनासो सरकार खालामबाय थादों दायो बिथांमोना खरस खालामनो हायाखै लाजिनानै बिसोरो गुबुनखौ फानलाबाय थादों आरो बिसोर बाथ्राया सार नोंथांमोना दा बुंनो सानदों नामा नोंथांमोना सरकार दानायनि बेलायाव गोख्रों लाबोफिनथारगोन होननानै बिपिएफखौ जोंथ' एकदम आसाबादि आरो 100% जों सरकार खालामथारगोन आथिखालाव जों जुदि रायजो राजानि गेजेराव थाङोब्ला बयबो बुङो जे एबाराव इउपिपिएल राजखान्थि हान्जानो रावबो भुट होखालिया मानो होनब्ला बिथांमोना जिखिनि खोथाफोर होदोंमोन जेफोर बाथ्राफोर बुंदोंमोन मोनसेबो बिथांमोना मावनो हायासै फेलें जाबाय बिसोरनि सायाव आस्था आरो बिसासा गैखायाला हाग्रामा महिलार दिनाव जिखिनि खामानि मावदोंमोन रायजो राजाफ्रा नुगासिनो दं जुदि जोंबो सानोब्ला
2001 मायथाइनि सिगाङाव मा अबस्थामोन जोंनि ओनसोलफोरा हाग्रामा महिलारनि दिनावनो लामा जाबाय दालां जाबाय गोबां अनुस्थान प्रतिष्ठानफोर लाबोनो हाबाय बेखौथ' बयबो रायजो राजाफोरा नुदों खिन्थु नैबे सारि बोसोराव UPPL प्रमद बर'नि दैदेननाय जितु UPPL सरकार बिथांमोना मोनसेबो लामा मावनो हायाखै मोनसेबो दालां मावनो हायाखै बिथांमोना बुंनो हानाय नङा जे नैबे दालांखौ जों मावनाय होननानै बिथांमोना बुंनो हानाय नङा गतिके बिथांमोना फेलें जाखाबाय बिथांखायनो रायजो राजाफ्रा बिथांमोननि सायाव फोथायनाय गैला बिथांमोना जे हालिया बेखौ जों नुखाजोब्बाय आरो माने बेखायनो रायजो राजाफ्रा एबाराव हाग्रामा महिलारिखौनो सिबजानायखौ लुबैदों आरो जों 100% बे माने थिखा जे BPF राजनिति हान्जायानो एबाराव सरकार दाथारगोन आरो